खोन्थाहरदो खबरफोरखौ पास जाग्राफ्राबो रंजादो फेल जाग्राफ्राबो दुखु जानो दे खालमासि आरो हाबफिनबावनांगौ जेसेबां जेनो इसिबां नाजानांगौ जेसेबां जेन इसेबां नाजा नङा होमबा नाजानायासो नाजाबासो फिथाइ मोनो ओरैनोबा नायल' जाल' खांजोबनायसो जोंहा बयबो बे समानो देखायनो हानाय देखायनांगौ डेभलप बानायनांगौ गावजों गाव नङा होमबा दुखुजोंबाबो पास जाबाय होननाय खोनादों सासेखौहाय बेखौलाय माथो होनबावनो मावरिया खावरियाफोरखौलाय सोर सोर दङ लाइभआव सोरबा फैबा मोजां जागौमोन आदे आदे थाम्फै अरबायलै लाइक होनानै हाय बुंहरबासो सिनायसिगोन आं सोर फैदों थाम्फैलै अखा हानायखाय बिथोरावसो जिरायनानै दं आं नै अखा हादों बाहेरायाव गिसि गोजाथार नै जायगाया फुरा गिसि सिनायासै आङो सोरमोनथाय मेट्रिक साबैसे पास जाखो नोंसिनिथिं जों लागोआवबो दंमोन सानैसो पास जाबाय होननाय खोनादों देग्लाय बांसिनानो पास जादों माबायाव फेला खम माने बहुद थिगानो नाजानाया बारा जाबाय दासो बुजिदोंना मानसिफ्रा लोंनाय जानायफोरखौ खम खालामनांगौ नङा होमबा लोंनाय जानाय फरायनायखौ गोसो होनांगौ डिग्रि गैयाबा जायगायावथ' खामानि गैखायासै बाहेरायाव फैयाबाथ' डिग्रि गैयाबा माबा खनग्रासो जायो प्लास्टिक प्लास्टाक खननायावसो समायो देरहानायनि एसे होद मा जालायखो इलाय हा मा आवाजलै बियो ओइ बोराय मा गोलैखो हा ए मेट्रिक पास जाग्राफोरखौ कंग्रेसुलेसन हरदां औ जोंनाबो गेदेरना फिसाजोआ माबा सेकेन्ड डिभिसन थांबाय पार्टि जायै जाहैदों गोजोन्थों बोरै जाखो रिजाल्टआ बोरै जाखो नोंसिनिथिं खोन्थाहरदो एसे लाइकबो होआखै माथो जों गामियावबो सानै साथाम सोरना होब्रा रोङाबा आंनाव सों नों बुथुवा मानसिया बुथुवाफ्रा सोंनानै लानांगौ फुरिया अस्टार बायदि देखायग्रा बोराय दबनो हिनजाव सानै साथाम नागिरग्रा बेनो नैबे आं दानि खोन्थानाया जोनानै खिथु गोजा खालामहोनांगोन नोंखौ दा र' साथाम गोलैयो सासेयाव साथाम बेफोरबायदिया इउटुब लाइभआव रायलायजाया सिरि था नों ओंखाम ओंख्रि संना बार साथाम गोलैयो सासेयाव गोदाव सोराव दाबखि नोङो मुस्लिम बायदि जानो नागिरदोंमोन गथ' गथायफोर जाबायबा मोजाङै फोरों मेट्रिकखौ फार्स्ट डिभिसन लानांगौ बयबो माबा आल्थु फाल्थु अखा बार हादोंलै जोंनिथिं नै अखाबो मोफ्लामगासिनो दङ खारदो नों खामानि गैयै मानसिया ओइ सेसलै कारेन्टआनो थांबाय दाना मा जाबावनांगौ जाखो कारेन्ट फैलालै मानसिखौथ' नुखाला नै बखा जुदा ऐसे कारण इनको हल्ला गैलालै कारेन्ट थांबाय रायजोफोर बाय बाय रायजोफोर बाय बाय कारेन्ट थांबाय नुला लाइट होनां र' लाइटआबा बोरै होयोमोनलै लाइट होनां लाइटआबो बोरोब्रा लाइट जानांगौ थांबाय नै अयनाय जाबायलै खोमसिसि मेट्रिक माट्रिकनि खोथा रायलायनो नागिरदोंमोन आङो सोर सोर पास जाखो फेल जाखो ए गैलालै कारेन्ट थांबाय नै
खोमसि जाबाय नै दाना मा जाबावनांगौ जाखो दोनथ'नोसै दे रायजोफोर दे कारेन्ट थांबाय गैला नुला आंखौबो नुला नै